Bobo Khorokse Village Committee Vice Chairman Borok Noijon Leader Dini Borok Paliso Phai Tipramotha Party को योगदान रहेगा और वो जिनिस खाबाई खुबाई लामसोकमानी पांडाव जिनी पार्टी सीनियर लीडर बरंगना अनंत देवबर्मा दङ जिनी यूथ लीडर एडवोकेट अरूप देवबर्मा दङ एवं लोकल लीडर राधाबाला देवबर्मा धीरेन्द्र देवबर्मा आको समर दङ जों बरगनो बेलाय बेलाय खाबाय खुबाय लामसोगो हास्तिनी जरा ताबुको जिनी दिप्रादफानी बरग्रब महाराजा नि लीडरशिप जे बदल थानसारी लामा हिम दङ म बदलो जरा जॉइनिंग खैनेरो ताकुते बुकुक संनो जों गयो जोंनरो लामसोबनाय देबु गोबां गोबां बर' फाइमो पार्टीको जॉइनिंग खाय ताबुगा अनुरोध खैने बर'नि जे टीम लीडर चंद्रमणि देवबर्मा विलेज चेयरमैन एक्स बीएससी चेयरमैन ब्लॉक एडवाइजरी कमिटी नि चेयरमैन सीपीआईएम नि लोकल कन्वेनर मनोकक थाइजा थाइनि सानानि बागे तांनि बर' दिप्रामथा पार्टी को जॉइन खायनो बसायगोन पहिलाव बेलायखौ हामबाय दिप्रामथानि सेंट्रल कमिटिनि मानगोनां आदं अक्रा अनिमेश सारनो ताय दिप्रामथानि आसुफां अक्रा सार अनंत देवबर्मा ताय दिप्रामथानि आदं रत्न बेलायखौ हामबाय जों वानसुखा इदानी कालाव चिनी बुवाग्रा चिनी हदानि बागै सामुं तांमानि लुगै जों बेलायखेनो खाथुंखा विगत दिन रग जों लामा करoi नेशनल पार्टी बाय कदालय जों फाइमानि जों नुखा विगत प्राय 25 बছर जरावनि सिमी सीपीएम लागातर शासन खायमानि परिवबो एडिसी गठन खालायै दिनै एत दिन इनखा एडिसिन कुनो दिन आग्रेसन इंया तामबाय माले थांनाय एडिसी गठन खाय थांनाय जिनि अक्रारो खाय थांका किन्तु इ लागातर 25 बছर बामफ्रन सरकार जदि तिप्रासा नि बागै एडिसी एलाकानो हामजागै तंखा हंखाय आबनो आग्रेसन खायखामो आबनो उन्नयन खायखामो जों साइमानो आं जेहेतु प्रशासनिक दायित्व चालू फायका किछुदिन फानो जों जिला परिषद मीटिंग रग थांगाय नुगो जनरल पंचायत रग हंगाय गोबां गोबां रां फायो फाइनान्स कमिशन रां रग रिजागो एडिसी रग गेरे जागिया तमुनो जोंनो नायै तंखा हंगाय बामफ्रन सरकाराव आजरा रग आफरन सिमिना जों उन्नत खालामनो खामो प्लास जों वानसुलायखा दाबो दिप्रामथ थाबाय आईपीएफटी जे थानजांगै सामुं तांमानि ग्रेटर ट्रिप्लालेण्ड जदि मांखा हंखाय जिनि बरकनि हामथाय होनाय जिनि बरकनि डेभलप होनाय बेबाग नांमानि जों विभिन्न दप्तर विभिन्न दिग दिया आंसो सायाफाना संकेत सासेनाय आबरक जों माननाय आशा नारगै जों नेशनल पार्टी बामफ्रन याकारै सीपीआईएम याकारै जों दिनै उद्देश्य नाखा जे जों अर फायै बेलेस फायै जों बग्रानि दिप्रामथाव जों योगदान खालामनानै जों फायगा